जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ बानजायदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोबां समनिफ्रायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एगेन्स्टआव बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा नोंथांमोना मिथिगोन जे थांनाय गोबां समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थानाय भाइस चेन्सेलर बिथांजों माखासे इस्युफोरखौ लानानै इउनिभार्सिटिनि जेंना जेंसिखौ लानानै गोबां सम सावरायबाय थादों। आरो जों बुंदों जे इउनिभार्सिटि सिङाव थांनाय 2-3-4 बोसोरनिफ्राय इउनिभार्सिटियाव पार्मानेन्ट रेजिस्टार गैया। अब्ला एफा गोदोर इउनिभार्सिटि मोनसेया जि इउनिभार्सिटिया गासैबो माखासे कलेजफोरखौ दैदेनबाय थादों, डिग्री कलेजफोरखौ जोंनि मिथिनायाव 52 कलेज डिग्री कलेजा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव दङ। अब्ला एफा बुरजा कलेजखौ दैदेनबाय थानाय इउनिभार्सिटिया पार्मानेन्ट रेजिस्टार गैयालासिनो बोरै सोलिबाय थाखो जोंनि सोंथिया बियो। दा बेखाय जों डिमान्ड होदों, जों मेम'रेन्डाम होदोंमोन जे इउनिभार्सिटियाव पार्मानेन्ट रेजिस्टार जानो नांगौ होननानै। आरो बिनि उनाव जों बुंदों जे जिखिनि इन्टारभिउ जानो नागिरदों, थांनाय बाराव माखासे डिपार्टमेन्टआव इन्टारभिउ जादोंमोन, माखासे डिपार्टमेन्टआव प्रफेसार लेक्सारारफोरनि गोनांथि जादों, बेखाय इन्टारभिउ लानो नागिरदोंमोन। जों भाइस चेन्सेलर बिथांखौ मेम'रेन्डाम होदों आरो फोरमायदों आरो बिथांखौ जों डिमान्ड होदोंमोन जे नोंथांमोना इन्टारभिउखौ लानो मोना, मानोना इउनिभार्सिटियाव पार्मानेन्ट रेजिस्टार गैया। आरो बिथाङा बुंबाय जे दायो जुदि समावनो जुदि इन्टारभिउखौ लायाबा फैबाय थानाय समाव गोबां जेंना जेंसिनि मोगा मोगि जानो नांगोन होननानै। बेखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो थांना सावरायदों आरो बिथांमोननि रिक्वेस्टखौ जों एक्सेप्ट खालामनाय इन्टारभिउखौ लानो होबाय। नाथाय जोंबो मोनसे कन्डिसन होदोंमोन जे इन्टारभिउखौ नोंथांमोना लानो हागोन, नाथाय जिखिनि इन्टारभिउनि उनाव जिखिनि एपइन्टमेन्ट होनांगौ बे खिन्थु पार्मानेन्ट रेजिस्टार जानायनि उनावसो होनो हागोन होननानै जों डिमान्ड खालामदोंमोन। नाथाय भाइस चेन्सेलरा जोंनि जिखिनि डिमान्ड, जोंनि जि रिक्वेस्ट बेखौ लाखियालासिनो थांनाय 12 नभेम्बराव मोनसे एक्जिकिउटिभ काउन्सिल बिथाङा लिंदों। नाथाय एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जोंनि मिन्थिनायाव आरो बयबो मिथिगौ जे इउनिभार्सिटिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव माखासे मेम्बारफोरनि पस्टआ खालि जानानै दङ। बेखायनो जों डिमान्ड होदोंमोन जे नोंथांमोना मानो एक्जिकिउटिभ काउन्सिल लिंदों, मानोना एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मेम्बारनि पस्टआनो ब्लेंक जानानै दङ दिनैनि तारिखाव। गतिके नोंथाङा गावनि इच्छा मथे खामानिखौ मावनो नागिरबा जानाय नङा होननानै जों डिमान्ड होदों। नाथाय बेफोर गासिबो बाथ्राखौ भाइस चेन्सेलरा गावनि गोसो मथे खालामनो नागिरदों आरो बिथाङा मिथिगौ जे माखासे लकेल एमएलएफोरा बे एक्जिकिउटिभ काउन्सिलाव मेम्बार जानानै थायो। थ' बिथांमोना फैनायनि लोगो लोगोनो बा लोगोसेनो बिथाङा माखासे डिसिसन लानायाव बिहा असुबिदा जागोन होननानै बियो मिथिगौ भाइस चेन्सेलर। बेखायनो गावनि गोसो मथे जाहाथे खामानिखौ लांबाय थानो हायो बे थांखि मोनसेयाव दङ। बेखाय खिन्थु जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो डिमान्ड होदों जे नोंथाङा जि सिमां लादों, जि सानदों, जों बेखौ जानो होफुंनो हानाय नङा। मानोना इउनिभार्सिटिया जोंनि इउनिभार्सिटि, जोंनि जायगानि इउनिभार्सिटि। आरो जों बुंदों जे जोंनि गेजेराव दिनैनि तारिखाव भाइस चेन्सेलर जानो हानाय मानसिफोरा खम जानो हागौ, नाथाय रेजिस्टार जानो हानाय गुनि गियानि बा क्वालिफाइ मानसि जोंनि गेजेराव गोबां ओंखारबाय दिनैनि तारिखाव। बेखायनो लकेल सेन्टिमेन्ट, लकेल जातीय सेन्टिमेन्टफोरखौ बुजिनो हानाय बा जोंनि लकेल इस्युफोरखौ बुजिनो हानाय, जोंनि फरायसाफोरनि इस्युफोरखौ बुजिनो हानाय सासे रेजिस्टारखौ एपइन्ट होनांगौ होननानै जों खावलायबाय थादों। नाथाय बेफोर मोजां खामानिफोरखौ मावनो थाखाय भाइस चेन्सेलर गोसो गैया। आरो इउनिभार्सिटियाव दिनैनि तारिखाव जिखिनि डिपार्टमेन्ट दङ बे सिगाङावनो जाखानाय डिपार्टमेन्ट। दिनैनि तारिखाव भाइस चेन्सेलरा 3 बोसोर जाबाय। थांनाय 2019 5 मार्चआव बिथाङा फैदोंमोन आरो जों जेब्ला इउनिभार्सिटियाव थादों 3 बोसोर जाबाय। थांनाय 2019 5 मार्चआव बिथाङा फैदोंमोन आरो जों जेब्ला इउनिभार्सिटियाव थादों जोंनो बरायनो मोन्दों बिथांखौ। नाथाय दिनैसिम मोनसेबो गोदान डिपार्टमेन्ट इउनिभार्सिटियाव गैया। आरो बेंटल कलेजाबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव, नाथाय बेंटल कलेजनि फरायसाफोरा मिथिगौ मा मोनसे जेंना जेंसियाव बिथांमोना गोलैबाय थादों बा मोगा मोगि जानांगौ जादों। थांनाय 2020आव जोंनो माखासे फरायसाफोरा रिपर्ट हैदों जे बिथांमोना इउएन एकाडेमि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव एफिलिएटेड कलेज, बै कलेजनि फरायसाफोरा माखासे नाम दङ जोंनि गेजेराव रिपर्ट फैदों जे अचिन्त्य नार्जारि, नायथाव बर', बिथांमोना पलिटिकेल डिपार्टमेन्टनि, सोमदोन बर' बियो जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टनि, इडुकेसन डिपार्टमेन्टनि दंबावो ब्रह्म। बिथांमोन फरायसाफोरा थांना जोंनो रिपर्ट होदों जे आदा ना बिदि बुंहैदों जे बिथांमोना बाहेरा इउनिभार्सिटियाव एप्लाइ खालामदोंमोन आरो सिटखौबो मोन्दोंमोन, नाथाय बिथांमोना ग्रेड सिट देखायनो हायैनि बा ग्रेड सिट इस्यु खालामनो हायैनि बिथांमोना एडमिसननिफ्राय गोजानाव थानांगौ जादों। दा बिथांमोना दुखु मोन्दों। दा मा गेरेन्टि दङ जे दिनै बेंटल कलेजाव फरायनाय बा गुबुन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव एफिलिएटेड जानाय जिखिनि डिग्री कलेज दङ बै डिग्री कलेजनि फरायसाफोरानो जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायगोन बा गुवाहाटियाव फरायगोन बा आसामाव थानाय इउनिभार्सिटियाव फरायगोन, बिथांमोना आसामनि बाहेरायाव थानाय इउनिभार्सिटियाव फरायनो गोसो जानोबो हागौ बा इन्टारेस्ट दङ। नाथाय बाहेरा इउनिभार्सिटियाव फरायनो थाखाय जिखिनि भेलुनि ग्रेड सिट नांगौ, जिखिनि इम्परटेन्सनि जोंनो मार्कशिट नांगौ, बैखिनि इम्परटेन्स गोनां बा बेनिफिट गोनां मार्कशिट बा ग्रेड सिटखौ इउनिभार्सिटिया इस्यु खालामनो हाया। जुदि इस्यु खालामनो हायाबा जों दिनैनि तारिखाव बिथांमोननि एगेन्स्टआव जों गसंथिनांगौ जादों आरो बेखायनो माखासे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। आरो थांनाय 15 तारिखाव जों उदालगुरियाव बे हाबाफारिखौ लादों, मानोना भाइस चेन्सेलर जोंनि बाथ्राखौ मानिनो गोसो गैया, जोंनि बाथ्राखौ मानिनो गोसो गैया। आरो जों बाहेरा रिपर्टनिफ्राय मिथिदों जे भाइस चेन्सेलरा गुवाहाटि हाइकर्टआव सासे लयार दङ आरो बै लयारा इन्टारनेलि भाइस चेन्सेलर माखासे एडभाइसफोरखौ हरबाय थानाय जों खोनादों।
थ' बेखायनो बिथांमोना माखासे थासारिखौ लानानै बेबायदि पलिसि खालामदों जाहाथे जोंनि मुंख्लंफोरनि बिनिमयाव जानाय इउनिभारसिटिखौ बिथांमोना धंस' खालामनो नागिरदों जि खामानिखौ बा जि टारगेटखौ जों मालाबा सह्य खालामनो हानाय नङा आरो बेखायनो जों दिनै फरायसाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिदिनो जिल्ला आफादफोरखौ इन्सट्राक्सन हरनाय जादों आरो जिल्ला आफादा दिनै बेंटल कलेजाव बे हाबाफारिखौ लादों बेंटल कलेज इउनिट एबसु आरो दालाय एबसुफोरखौ लानानै बा आनसलिक एबसुफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ मावदों बा लादों आरो फैबाय थानाय समाव जुदि भाइस चेन्सेलरानो जा बा गभर्नमेन्टआनो जा बा इउनिभार्सिटि अथरिटियानो जा जाहाथे जोंनि डिमान्डफोरखौ जोंनि मेम'रेन्डाम होनायनि जिखिनि पइन्ट्सफोर दङ बेखौ जुदि सलुसन खालामनो गोसो गैयाब्ला जों इउनिभार्सिटियाव गासैबो फरायसाफोरखौ लानानै बे स्ट्राइकखौ गोबां समनि थाखाय खालामनो थाखाय जों रेडि जानानै दङ आरो बेखौ जों खालामथारनांगोन थेंक इउ सार मोनसे खोथा बुंनांगौआथ' एसे गोजानाव जाबाय बेखायनो जों माखासे बाथ्रा बुंबाय थाबाबो जानाय नङा बेखायनो जों बिटिआर गभर्नमेन्टनोबो आसाम गभर्नमेन्टनोबो मेम'रेन्डाम लिरदों थांनाय 12 तारिखआव जि मोनसे स्ट्राइक जादों आरो बिनि सिगाङाव जि मोनसे सावरायबाय थानाय जादों इन्टारनेलि बा फर्मेलि बै सावरायबाय थानायाव जों मेम'रेन्डाम होदों गभर्नमेन्टनो जोंनि लकेल गभर्नमेन्टनोबो होदों आरो आसाम गभर्नमेन्टनोबो होदों आरो दिनै जि बेंटल कलेजाव बे हाबाफारिखौ लादों आरो चिरां जिल्लानि दाब दाब कलेजाव बे हाबाफारिखौ लादों बै कलेज इउनिट आनसलिक इउनिट बा कलेजनि जिएस आरो कलेजनि इउनिट एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि सिगनेचार लानानै दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननो मेम'रेन्डाम हरनाय जागोन